फरायसाफोर दिनै आं फोरोंनो नागिरदो 6.2 नि 2 नाम्बारनिखौ इयाव मा होनाय दं कुइसनाव आखान्थिथाम पि किउ आर नि इ आरो एफ आ फारियै पि किउ आरो पि आर आखान्थिनि सायाव मोननै बिन्दो गाहायाव होनाय मोनफ्रोमबोनि बेलायाव इ एफ लिग किउ आर नंगौना नङा लिर होमबा जों नायनि आखान्थिथामखौ बोना नायनि माबायदिहाय जायो आं ओरैनो जास्ट बुजि मोननाय बायदि आखान्थिथामखौ इयाव बोना लानि पि किउ आर आखान्थिथामाव मा होनो इ आरो एफ आ पि किउ आरो पि आर आव थानाय मोननै आखान्थिनो होमबाथाय लिक जानोबाथाय जोङो मैया थार बुंथि 6.2 मोननाया मामोन जुदि पि इ बाय इ किउ इकुवेल पि एफ बाय एफ आर आ इकुवेल जायो होमबासो जों मा होननो हागोन इ एफ खौ किउ आर नि लिक होननो हागोन नै पि इ बाय इ एफ इ किउ आरो पि एफ बाय एफ आर मैया नोंसोर थार बुंथि 6.2 मोननाया दा जोङो होनाय मानफोरखौ नायनानै जोङो इयो रुजुथाया समान जागोन ना जाया जों नायनि होनाय मथे पि इ नि मान होनाय दं इ किउ नि मान होनाय दं स' पि इ बाय इ किउ खौ जों दिहुनना नायनि इयाव 3.9 सेन्टिमिटार इ किउ 3 सेन्टिमिटार दाननो हानायखौ दान जोङो पइन्टखौ बोखारबाथाय इदि जाबाय दाननोबाथाय दाननो हायो 3 सानजाब 30 3 सानजाब 13 बेबायदि दानिया जोङो दिहुनगोन पि एफ बाय एफ आर इयाव 3 सेन्टिमिटार सरि 3.6 सेन्टिमिटार आरो इयाव 2.4 सेन्टिमिटार दानजायो इयाव मा थाखो 3.6 आरो 2.4 जोङो 12 जो दाननो हायो 12 सानजाब 3 30 12 सानजाब 2 24 पइन्टआथ' एखे जायगायावनो दंखायो नालाय होमबाथाय इसोरो समान जाबाय नामा इसोरथ' समान जायासै स' पि इ बाय इ किउ डास नट इकुवेल पि एफ बाय एफ आर समान जायासैबाथाय मा जागोन इ एफ आ किउ आर नि लिक नङा जागोन लिक नङा समान जायोबाथाय लिक जागोन आरो दा 2 नाम्बारनिखौ नोंसोर हागोन आं ओरैनो एसे बुजायना होनि इयाव 2 नाम्बाराव जोंनो इखिनिखौ होनाय दङ आं सावगारिखौ बोना लाखादो मात्र जों लिरनायनि स्टाइला एसे बेलेग जागोन बेनिखायनो आं इखौ बुजायनो नागिरदो इयाव मा होनाय दं पि इ खौ होनाय दङ आरो किउ इ होनाय दं दहाय जोंनो इ किउ होनाय दंमोन नाथाय इयाव मा होनाय दङ किउ इ होनाय दं स' इयाव जिखिनि होनाय दं जिबायदि होनाय दं इदि लिरबानो जाबाय इयाव नोंसोर मा दिहुन पि इ बाय किउ इ दिहुन आरो पि एफ खौ होनाय दङ आरो आर एफ होनाय दं स' इयाव आर एफ लिरबानो जाबाय इ मोननै रुजुथायखौ दिहुननानै समान जायोना जाया नायबानो जाबाय समानबाथाय लिक जागोन समान नङाबा लिक जानाय नङा दा 3 नाम्बारनियाव जोंनो मानखौ होना दोनदो इयाव पि किउ नि मान दहाय जोंनो पि इ नि मान होदोंमोन नाथाय एबार पि किउ नि मानसो होदो ओजोंहा पि आर नि मान होदो बेनिखायनो जोङो मा खालामदो आरो पि इ खौ होनाय दङ पि इ होनाय दं नाथाय इ किउ खौ होनाय गैया इ किउ खौ जों दिहुनना लानो हायो नोंसोर मिथिखायो नै टटेलनिफ्राय इखिनि ससेखौ दानस'ना होबा इ किउ खौ मोनगोन स' इ किउ पि किउ माइनास पि इ इखौ माइनास खालामबाथाय इखिनिखौ मोनगोन आरो एफ आर खौबो जों दिहुननानै लादो पि आर निफ्राय माइनास खालामनांगोन पि एफ खौ माइनास खालामना इखिनिखौ मोनदो बेनि उनाव जों आरामसे दिहुननो हासिगोन पि इ बाय इ किउ खौ दिहुननो हायो 9/55 मोनदो आरो पि एफ बाय एफ आर खौ दिहुननायावबो 9/55 होमबाथाय समान ओंखारदो नालाय इसोरो मा जागोन गावजों गाव लिक जागोन बेबायदि आरो दा नोंसोरो इखौ मोजाङै नायबानो जाबाय आरो बानायनानै नाय बेनि उनाव बुजि मोनाबाथाय सोंहरबानो जाबाय